दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद हिसाबै गोबां नाजादों लाइमोनफोरनि प्रति माने धर्मीय श्रद्धा भक्ति बांहोनो थाखाय नाथाय जोङो दिनैसिम नुनो मोनदों जे लाइमोनफोरा धोरोमनि आनज्रायलांगासिनो दं बिनि दायनिगिरिखौ थारैनो सोरखो होननानै बुंगोन जोंनि समाज आरो जोंनि बिमा बिफा मेनलि दिनै बिमा बिफाफोरा जोङो नैतिक गियाननि जिथुनाखि फोरोंथाइ होनांगौ बेखौ हयथ' जों होनो हायाखै जायनि थाखाय जोङो धोरोमनि बिथिङावबो बा गिदिरखौ श्रद्धा खालामनाय लोगोसे जोंनि धर्मनि प्रति श्रद्धा इसोरनि गिनाय बे भक्ति भाबा जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव गैया जालांदों जों नुबाय दिनै बर'फोरनि गेजेराव खारलांनाय दोनखारलांनाय बे खारफालांनाय गोबां जाबाय बेनि मानि थाखाय जादों थारैनो बे जादों माने जों नुनो मोनगासिनो दं माने खारलांनाय दोनखारलांनाय बे जोङो नैबे ग्लबेलाइजेसननि मुगायाव जेनेबा जोङो जिथुनाखि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जिथुनाखि टेकनिक सियाननि मुगायाव जोङो जिथुनाखि जानबुंफोरखौ जों मोजाङै बाहायनो रोङाखै बे जाबाय थारैनो गियाननि अभाब जों बेखौ मोनदांदों आरो बेफोरखौ जों जे फोसाबनांगौबा एकमात्र जों धर्मनि लाइनजों खारनांगोन दिनैनि लाइमोनफोरा एबा दिनैनि बिमा बिफा बिथांमोना जोंनि जिथुनाखि जौगा नैबे ग्लबेलाइजेसननि मुगायाव जिथुनाखि जानबुंफोरखौ जोङो मोजाङै बाहायनो रोङाखै मबाइलनि खोथाखौनो बुंदों जेनेबा बेबायदि बिलायावनो जागासिनो दं होननानै जों नुनो मोनदों आं खावलायगोन दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै जोङो जोंनि उन्दै उन्दै खुदिया फंबाय बिनानावमोनखौ जोङो गार्जेन हिसाबै जोङो नैतिक गियान फोरोंनांगौ लोगोसे बे नैतिक गियानखौ जोङो दिनैनि तारिखाव स्कुल फरायसालिफोराव जोङो मोननाय जायाखै बिनि लेसनखौ आरो बे नैतिक गियानखौ लानांगौब्ला जोङो गिबियावनो जोंनि जियानो जा धोरोमसालि जायखिजाया धोरोमावनो थायाथों मानो बिथांमोना जाहाथे गावबा गाव धोरोमसालियाव खुदिया फंबाय बिनानाव बिथांमोनखौ धर्मनि गियानजों लोगोसे जोंनि माने खुदिया फंबाय बिनानावमोनखौ एसे आध्यात्मिक लाइनखौ लाङोब्ला हयथ' जानो हागौ बेबायदि जाथायनिफ्राय जों बारग'नो हागोन बेखौ मिजिं खालामो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन